दिनै बर' बाजार दखरा दुलाराय बर' फरायसा आफाद बर' बाजार बर' थुनलाइ आफादनि अर्गानाइज खालामनायाव बर' बाजाराव प्रि बैसागु एबा बराय बैसागु बेखौ दिनै खुंफुंनाय जादों। नैबे बर' बाजाराव रौता नि सिङाव थानाय बर' बाजार बेहाय खोब मोनसे गाजा गोमजायै प्रि बैसागु एबा बराय बैसागु खुंफुंनाय जादों। दा बिनि गेजेरजों जों बेखौनो दिनै नुनो हादों जे जोंनि ओनसोलाव मोनसे सान्थि परिबेस फैनायनि उनाव रायजो राजाफोरा बैसागो रंजानो थाखाय खोब साखाफारा गोसो गुदुं जानानै दंमोन। दिनै रंजानो थाखाय हाजार हाजार रायजो राजाफ्रा ओंखारबोदों। दिनै नैबे ओनसोलनि रायजो राजाफोरा बैसागो खुंनानै रंजानो थाखाय ओंखारबोदों। जों बेखौ दिनै नुनो मोनदों आरो दिनै रंजादों जे बिटिआरनि चिफ माननीय प्रमद बर'नि दैदेननायाव बर'नि जि गामसा दखना मा होनना बुङो खाम जथा सिफुं बेयो जे GI टेग मोनबाय बेखौ लानानै नैबे मेलनि गेजेरजों दिनै बिथांखौ साबायखर जासिहरदों। आरो नैबे हाबाफारियावनो जोंनि दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि बिथाङा दङ। जोंनि मा होनना बुङो जिल्लानि बर' थुनलाइ आफादनि जोंनि आफादगिरियाबो आंजों लोगोसेनो दङ। गतिके दिनै मोनसे मोजां परिबेस जों बुंनांगोन। जोंनि बर' हारिखौ गेरेमसा हारि दानोब्ला जोंनि ओनसोलाव थानाय रायजो राजाफोरा बैसागु खुंनायनि गेजेरजों जोंनि नैबे ओनसोलनि रायजो राजाफोरा गाजा गोमजायै जोंनि हारिमुखौ बुहुमनि गेजेराव जौगासार मोनसे हारिमु महरै फोसावनो थाखाय दिन्थिनो थाखाय दिनै साखाफारा जादों। आरो फैबाय थानाय समाव जोंनि बागुरुम्बाखौबो जोङो पृथिबियाव गिनिस बुक अफ रेकर्ड बेखौबो खालामनायाव जों साखाफारा जाबाय थादों। गतिके फैबाय थानाय समाव जोंनि बागुरुम्बाखौबो जोङो पृथिबिनि जि मोनसे गिनिस वर्ल्ड बुक रेकर्ड बेहायबो खालामनो जोङो नाजागासिनो दङ। गतिके दिनै जोङो नुबाय जे खौसेयै बा खौसे थायोब्लादि जों खामानि मावनो हायो बेखौ जों दिनै नोजोर होनो मोन्दों नुनो मोन्दों। गतिके आं आसा खालामदों जे नैबे ओनसोलनि रायजो राजाफोरा ज'हैनो दङ। बर' बाजार ओनसोलनि रायजो राजाफोरा खौसेयैनो दङ। दुलाराय बर' फरायसा आफादजों दङ। बर' थुनलाइ आफादजों दङ। बेखायनो आं दिनै गोग्गा आरो जों बुंनो हायो जे थांनाय समाव जेरै ज'ज'मोन फैबाय थानाय समावबो ज'ज'यै थागोन आरो जोंनि हारिमुखौ फोथांनायाव बयबो रायजो राजाफोरा हेफाजाब आरो मदद होगोन। आं बेखौ दिनै गोग्गायै बुंनो हायो। आरो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो बिटिआर ओनसोलनि गासैबो रायजो राजाफोरनो फैबाय थानाय रंजालि बैसागुनि गोसो गोरबोनि हामग्लायनाय आरो सिबिनायखौ बावहरनाय जाबाय। गोजोन्थों। गोजोनथाव खौरां 100 राङावनो सोलायहोनो हागौ नोंथांनि लाइफस्टाइल। रंजालि बैसागु फोरबोजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननि थाखाय लाकी गिफ्ट कुपन एबा खाफाल आनजाद नायनाय लानानै फैदों। चिरां जिल्ला काजलगाव खाग्राबारि माइनाव दुर्ग संग'आ सनाथि मायथाइ फालिथायजों लोब्बा लाखिनानै नोंथांमोननो गेदेर खाफाल आनजाद नायनाय लानानै फैदों आरो बे खाफाल आनजादानो 100 रांजों नोंथांनि लाइफस्टाइलखौ सोलायहोनो हागौ। लोगोसे बे खाफाल आनजादाव नोंथांमोननि थाखाय बान्था महरै दं टाटा अल्ट्रा बास, महिन्द्र स्कर्पिय', महिन्द्र थार XL6 नेक्सा, बेलिन', स्विफ्ट डिजायर, टाटा पान्च, वेगनार, एल्ट' K10, सेलेरिय', इग्निस, एल्ट' K10, LXI, महिन्द्र ट्रेक्टर। अब्लालाय मानोथो गोबाव खालामबावनो नोंथाङा अनलाइन आरो अफलाइननि गेजेरजों एबा 9678954511 69000 79427 9394 649 601 882223 22296 700283706 नाम्बाराव कन्टेक्ट खालामना कुपनखौ लाहरनो हागोन।